खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि बाखनायथाव हाबाफारि आरो लोगोसे रायजोनि मदद हाबाफारि गासै गं 14 बिसिडिसिआव लामा फोसाबनो आखायाव लाबाय। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि नाजानायाव गावनिनो बेथननि रांजोंनो गामिनि लामा फोसाबनो मैयानिफ्राय आखायाव लादों दावबायसा बर' बिथाङा। थारैनो रायजोनि बिजाथि महरै रायजोनि लामायाव बिटिआर दावबायसा बर' बिथाङा दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय ननाय दैमानि गिथिबारिनि क्वारीनिफ्राय अन्थाइ बाला जावनानै रोगानो बेखेवबाय। गासै गं 14 ट्रेक्टर लाना अन्थाइ बाला रोगानो मुखुबसै बिथां दावबायसा बर'आ। हाबाफारियाव भेरगाव ब्लकनि गासै बिसिडिसिनि मासिगिरि इउपिपिएलनि मावथि बिथांमोना बाहागो लायो। गासै गं 14 बिसिडिसिनि गाज्रि जाना थानाय लामाफ्राव अन्थाइ बाला गारना फोसाबना होनायखौ बाख्नायदों ओनसोलनि रायजोफ्रा। थांनाय 15 आगस्ट खालि सा 52 निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जादों हिमाचल प्रदेशआव। दासिमबो थाथ'नाय गैयै अखा हानायनिफ्राय बारग'नो हायाखै हिमाचल प्रदेशनि थागिबि सुबुंफोरा। एखमब्ला थाद'नाय गैयै अखाजों एखमब्ला हा गिसि खानायजों जुजिनो गोनां जादों हिमाचल प्रदेशनि सुबुंफ्रा। हिमाचल प्रदेशआव हा गिसि खानायजों थांनाय 15 आगस्ट खालि खमैबो 50 सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। दासिमबो हा गिसि खानायजों फबसिन जानाय ओनसोलाव गोथै देहा बोखांनो नाजानाया हर सान सोलिगासिनो दं। गारि मटर न' बांफ्रा रोजा रोजा खहा जानो गोनां जादों। सरकारजों लोगोसे एसडीआरएफफ्रा हर सान सुबुंफोरखौ रैखाथि होनो नाजागासिनो दंब्लाबो मिथिंगानि नारसिननायजों दबथायनो हायाखै। हिमाचल प्रदेशनि हा गिसि खानायाव गिलु बालु न' बां आरो मानसि फबसिन जानाय थासारिखौ नुनो मोन्दों। मोनसे गोनांथार खौरां उन्दै बैसोनि हिनजावसाखौ हाबा खालामनायनि हेंथायै फिसाय हमनाय अभियानआ फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय सोलिगोन। उन्दै बैसोनि हिनजावसा हाबा खालामनाय फिसाय आरो नखरफ्रा बे बाराव हमजानायनि लामायाव। बे बारनि नायबिजिरनाय आरो सं दाननाया सिगांनिफ्राय गोख्रोंसिन जागोन होनना फोरमायदों। बे नैथि खेबनि उन्दै हिनजावसा हाबा खालामग्राफोरखौ नायबिजिरनाय आरो हमनाय हाबाफारिया फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय सोलिगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। फोसावनाय लोगो लोगोनो पुलिस बिफानआ गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों। सेथि खेबनि अभियानाव आयेन बेरेखा उन्दै बैसोनि हाबा खालामग्रा फिसायखौ गासै 4,000 निबो बांसिन फिसायखौ हमनाय जादों। बे बारनि अभियानआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन होनना भारत उदांस्रि सानाव फोसावदों रायजोनि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनिफ्राय प्रकाश बर्मन मुंनि खेदिया खारखुमादों। खौरां मोननाय बायदिब्ला प्रकाश मुंनि खेदिया थांनाय 14 आगस्टनि मोनायाव क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनिफ्राय खारखुमायो। प्रकाश बर्मनआ क'क्राझार जिल्ला सालाकाटिनि नयासारा गामिनि थागिबि। प्रकाश बर्मनखौ थांनाय 24 मार्च 2023 निफ्रायनो गावनि असे बिमाय खजेन बर्मनखौ बुथारनायनि दायाव क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव जोबथेनानै दोनदोंमोन। दासान्दि जेल अथ'रिटिसआ बे जाथायनि सायाव खुगा बेखेवनो हायाखै। चिराङाव फिन ड्राग्स बोखांनो मोन्दों। चिरां जिल्लानि बिजनी खावाटिकायाव थांनाय 15 आगस्ट पुलिसनि सिग्रोमनायाव हमनो मोन्दों ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरि। हमनो मोननाय ड्राग्स फालांगिरिखौ खावाटिकानि थागिबि आब्दुल कलिम होननानै मिथिनो मोन्दों। फालांगिरिनि आखाइनिफ्राय ड्राग्सजों आबुं गं 18 कन्टेनार, गं 19 लांदां कन्टेनार आरो गंसे मबाइल फन बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय स्रोद खौरां मोननायखौ बिथा खालामनायखौ सं दाननायनि गेजेरजों चिरांनि लेङाइ पुलिस बिबानगिरि सेरेक सयति रायनि दैदेननाय पुलिस हानजाया ड्राग्स फालांगिरि आब्दुल कलिमनि न'निफ्राय बोखांनो हायो ड्राग्सखौ। ड्राग्स फालांगिरि आब्दुल कलिम आरो बेनि बिमाया थांनाय गोबाव समनिफ्रायनो ड्राग्स फालांगि खालामबोदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि ड्राग्स फालांगिरि आब्दुल कलिमा बेनि सिगांबो ड्राग्स फालांगि खालामनानै जोबथेसालिनि आलासि जाखांबाय। दिनै गुवाहाटीनि राजभवनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि
फरायसालिनि जेंनाखौ लानानै मिरु एबसुआ 2 घन्टा धरना होनाय हाबाफारि लादों। चिराङाव दुखुनांथाव जाथाय। कारेन्ट बोजानानै सासे फोरोंगिरिया अबथिरा जिउ गोमादों। चिरांनि बिजनी अक्सिगुरी 4 नं बाथावबरी गामियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। अक्सिगुरी 3 नं हायनारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सोरां गयारिया कारेन्ट बोजानानै अबथिरा जिउ गोमादों। बे दुखुनांथाव जाथायनि बारै मिथिनो मोननाय बायदिब्ला कारेन्ट गैयै समाव गाज्रि जाना थानाय बाल्बखौ फाहामगासिनो दंमोन। बे समावनो कारेन्ट फैफिननायाव हरखाबै कारेन्ट बोजानानै अबथिरायै जिउ गोमायो। मख'नो गोनांदि सोरां गयारिया थांनाय 2023 मायथाइनिफ्रायनो फोरोंगिरि हाबा मावबोदोंमोन। खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।